माहारियारि देहा मावथांखि आसामआ कनजांक्टिभिटिस एबा मेगननि बेरामनि सायाव मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। कनजांक्टिभिटिसआ भाइरास आरो बेक्टेरियाजों गोसारनाय रोखोमसे मेगननि बेराम। बे मेगननि बेरामा दैबाना आरो बोथोर सोलायनायनि जाउनाव रायजोआव बांनो हमदों। बे बेरामनि लैखोनफोरा जादों मेगन गोजा जानाय, माननाय आरो मेगन बुनाय, मेगननिफ्राय गोमो एबा गोजों मोदै गनाय, मेगन बिलाइया सिदोब जानाय। गथ'फोरा कनजांक्टिभिटिसनि गुबुन लैखोनजों लोमजानोबो हागौ। कनजांक्टिभिटिस बेरामनि फाहामथाय। बे बेरामखौ फाहामनो थाखाय मेगनखौ साखोन-सिखोनै लाखिनो थाखाय मेगन हुगारग्रा बाहायनाय, मेगन हुफ्लेनायखौ नागारनाय, रैखाथि गोनां गोसोम ससमा हमनाय, कन्टेक्ट लेन्स बाहायनायनिफ्राय जानगाराव थानाय, ओनसोलारि मुलि आरो गावारि मुलि बाहायनायखौ नागारनाय। जायखिजाया मेगननि ड्रप बाहायनायनि सिगां देहा फाहामगिरिनि बोसोन लानाया मोजां। नोंथांनि मेगना गुबुंले नुदोंब्ला, लैखोनआ बांसिन जादोंब्ला एबा मेगननि अपारेसन जानायनि उनाव मेगननि बेरामा जायोब्ला अप्थाल्मलजिस्टनि बोसोन लानाया मोजां। कनजांक्टिभिटिसखौ होबथानायनि राहाफोर। नोंथांनि आखाइखौ सम-सम साबोनजों सुबाय थानाय आरो सेनिटाइजार बाहायनाया मोजां। रैखाथि गोनां ससमा हम, मेगन दांनायखौ नागार। नोंथांनि मेगनखौ गोजों दैजों सुनांगौ। बेराम गोनां सुबुंजों टावेल, फालि, बिसना सादोर बायदिखौ रानलायनाङा। मेगननि बेरामनि लैखोन दङब्ला मेगनाव कस्मेटिक्स बाहायनायखौ नागार। नोंथांनि सोरगिदिं साखोन-सिखोन लाखि। हायोब्ला मेगननि बेरामनि लैखोन दंब्ला सुबुं थुबुर जानाय जायगाफोरनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। गावारि मुलि बाहायनाय एबा देहा फाहामगिरिनि बोसोन लायालासे फार्मासि आरो मेडिकेल गलानि सायाव सोनारनो नाङा। भाइरेल कनजांक्टिभिटिसआव स्टेरइड गोनां मेगननि ड्रपखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। देहानि सोमोन्दै जायखिजाया मददनि थाखाय 104 आव कल खालाम आरो एम्बुलेन्स सिबिथायनि थाखाय 108 आव कल खालाम।